दिनैनि भिडिअनि गेजेरजों मोनसे गेजेर थाखोनि मोनसे भिडिअ बयबो मदद होयोना होआ आं बेखौ मिथिया, किन्तु मोनसे गेजेर थाखोनि बयबो बेवहाय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन जे जों बर'फोरनि थांखिया आरो जेसेबां सिगां सारिनि दावहारुफोर दं बिथांमोननि थांखियाबो काउन्सिल नंखाया, आलादा रायजो बड'लेण्डसोखामोन। नाथाय थांबाय थानाय समाव हान्थिलांबाय थानाय समाव जोङो मालाबा रेस्ट लालांनांगौ जायो, बेथ' सैथोखा, आं बुंखांखाबायबो। आरो जेसेबांनाखि जोङो हान्थिलांबाय थानाय समाव मेंदों, बादों, उसुबिदा मोनदों, बे गासिबो हिसाब खिथाबखौ टाइम आरो कन्डिसनखौ नायनानै जोङो जिरायलांबाय थायो, जाहाथे जोङो आवगायफिननो बोलो मोनो। बेयावनो पार्मानेन्ट जिरायगोन, बेयावनो जिरायनानै थानाया गोनांथार बे नङा, जिरायथ'यो। बै जाखिनि जों हान्थिलांबाय थानायाव जेसेबां जोङो खहा जानांबाय, खोमानांबाय, बेफोरखौ बेलेन्सआव दोनफिननाय आरो हायोबा बे बेलेन्सनिफ्राय गोजौआव दावखोलांनानै आरोबाव जाहाथे मोजां भाबै पुरनांगौ भाबै फुलि जोङो जाहाथे आवगायलांबाय थानो हायो। बेनि थाखाय दा आं बुंनाय खोथाया जाहैबाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड बिनायखौ बर' रायजो राजाफ्रा आरो बर'नि जेसेबां ससिय' इक'नमिक एन्ड स्टुडेन्ट इउनियनफोर दं, एन्टायार बर'फ्रानो गासैखौबो लानानै रायजो राजा, सेंग्रा सिख्ला, बोराय बेन्थ' गासिबो थाजोबगोन। मालाबाबो बड'लेण्ड बिनायखौ दोनथ'नो मोना, बे कन्टिनिउ थांबाय थानांगौ, कन्टिनिउ थांबाय थानांगौ। बियो मोनहैगोन, जों सानसे मालाबा मोनहैगोन। सोरनिबा लिडिं खालामनायाव बोरैबा थाखि थुखि बोरैबा जोङो बोरैबा नाजानायनि गेजेरजों, खौसे जानायनि गेजेरजों जों मोनहैगोन। बे आसा आरो मिजिंखौ लानानै जोङो दंबाय दं आरो बै मिजिं आरो आसाखौ जेब्लाबो गोसोआव फोथांनानै लाखिबाय थानांगौ। आरो बे फिलिंसखौनो, बे नेसनेलिज्मखौनो साफ्रोमबो बर' सुबुंफोरनाव, एभ्रि बर' पिपोल जोङो सोनांगौ, जावरिखांनो हानांगौ। बेखौ सोनायनि, बे नेसनेलिज्मखौ गोसारहोनायनि, जांख्रिखांहोनायनि लामा थाबायनाय, हान्थिनाय लामाया आलादा आलादा जानो हागौ, नाथाय हारिनि गोसोआवथ' गाबखांनायखौथ' फोजाखांदों। बे रोखोम सोरबा बबेनिबा थ्रुयै, सोरबा बबेनिबा अर्गानाइजेसनजों, मानसियाथ' बर' रायजो राजा गोसोआवथ' जावरिखांदों। सेपारेट स्टेटखौथ' लांबाय थानांगौ। दिनै नों फै, आं फै, जों थांगोन, सोरबाया थांलायगोन, जोंनि उनाव सोरबा थागोन, बेबादि बा सोरनिबा उनाव सोरबा थाफैगोन, फारि फारि स्टेप स्टेप नैबे बुस्थुखौ खिन्थु लालांबाय थालांनांगौ। जुदि बर' रायजो राजाफोरनि गोसो सिंनिफ्राय बड'लेण्ड होननाय सोदोबा गैला, आरोबाव बुंनांगौ जेबो गैला। सोरबा सासे दैदेनगिरिया, सोरबा सासे गरामि गोजौ लेभेलाव, सेन्ट्रेल लेभेल, स्टेट लेभेलाव थानाय दैदेनगिरिफ्रा गोदोनिफ्रायनो जोंखौ बे आन्दलन लाइन, बर'फ्रा मा मा बिबिदों बेखौ मिथिखायो आरो बिसोरो बबे टेकनिकजों जोंखौ दमन खालामनो हायो, माबे बुस्थुखौ लायोब्ला बिसोरो गोसोआव दुरबल जायो, बेखौ बिसोरो मिथिखायो। ओंखायनो नैबे बुस्थुखौ जों कन्टिनिउ लांबाय थानांगौ। फारि फारि सिगाङाव लाबोबाय, सिगांना बानायबाय सुक्ति, दा बेनि उनाव आरो लादोलाय, बेनि उनाव लादोलाय, फारि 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 इयुन जोलैयाबो, इयुन जोलै सेंग्रा सिख्ला जानि देरफुनायफ्रा साफ्रोमबोआबो खालि बे मबाइल सेरलानायाव, गेम गेलेनायाव एसे एनैखौ गेले, मबाइलफोरखौ नाय, जानला मोनला टाइम पास खालामलाबायनायफ्राव होंगो दोंगो खामानि बहायबाफोर बाराद्राय लोंला जालाफ्राव, बाराद्राय बेरायनायफ्राव टाइम हगारासिया। नैबे बुस्थुआवबो नोंथांमोना जाहाथे मरेल सापर्ट होयो आरो खामानिफोरखौ एसे एनैबाबो फिजिकेलि हेफाजाब होयो आरो बे फिलिंसखौ फोथांनानै लाखिलांबाय थानायाव रायजो राजाफोरनि जानानै खामानि मावो। बे बुस्थुखौ आङो
बेखिनि खोथाखौ आङो रिकुवेस्ट खालामबाय। दा मा सानो बिनि सायाव रायजो राजाफोर बेखौनो आङो बुंबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं।